खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 जानुवारि 2022 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोसोआव गोदान बोलो आरो गोदान सोलो फैगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ दिनै गोरलैयैनो जै खालामनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव सोलोनि आंखाल जागोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गोजोननि आंखाल जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गावखौनो लोगो गैजायै बायदि हारसिं आरो दरसि मोनगोन। जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो देरहासार जानो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोबां मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन आरो मोजां मान होजागोन।
मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो, आयआ बांगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो गोबां खामानिखौनो मावनो गोसोबो दुंखांगोन, गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन, लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन, मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानोबो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो हागोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ, समाजाव गोबां मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिसि फिसायजों अननानै फैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ जोबोर गोख्रों मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, मेंनाय मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, आयाबो बांगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन, सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ, लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोआ गुलुं गुजुं साननाय फैगोन, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, नाथाय अब्लाबो महर मोखाङाव साबखांनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बयजोंबो अनसाय जानोबो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, आयाबो बांगोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनिबो गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ फ। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो अनसायजागोन आरो गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, सुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजाव मान मोनगोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, सोरनिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ।
मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोबां बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरनिबा सायाव गोबां फोथायगोन गोसोआव बोलो फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां मोजां खाबु फैनो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।